मैयानि आंनि जि भिडिअ बे भिडिअ नागारनायाव नोंथांमोना आंखौ बुहुत सापर्ट होदों बुहुत अननाय होदों आरोना साफा सानै मानसिया गोदाव सोराव बुंहरदों आं बावनो बुजिना मोन्दों बिथांमोना नामावल' बर' आरो ओमफ्राय बर'नि थै गैया बिसिनाव 100 जन मानसियाव 100 जनानो मोजां मोनगोन बे नंखाया साफा सानै आथ' गाज्रि मोनग्रा थाखायो थ' जिखुनु हक बेफोरखौ बाद होदो दा नैबे आं भिडिअ बानायनाय मेन रिजनानो जाहैबाय मा होनो जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि फेमिलियाथ' एथबां गोनां न'खरनि नङा आरो दा बुहुत दुखु दाहायाव गोलैसोनानै दङ थ' आं बेखायनो बिथांमोननि फेमिलिखौ हेल्प होनो सानदों आरो आं सानबालाय माबोरै हेल्प होनो हानो ना होमबा हारसिंथ' आं हेल्प होनो हाया मोननै न'खरखौ थ' आं बेखायनो नोंथांमोननिसिम डनेसन लुबैदों आरोना आं आंनिफ्राय हरनो हायोब्ला 2000 बा 3000ल' हरनो हागोन मानो होनब्ला आं इउटुबाव गिदिर इउटुबारबो नङा आरो एथबां गोनां न'खरनि फिसाबो नङा बेनिखायनो आं हरनो हाथारोब्ला 2000 बा 3000 हरनो हागोन आरो आंनि लोगो दं निहोर बर' बिथाङाबो हरोब्ला 3000 बा 4000 हरनो हागोन जुदि हमनानै लाबाय आङो निहोर बर'आ 3000 आरो आं 3000 होबाय बेसेबां जाहैखो अब्ला 6000 जोंथ' जों मोननै फेमिलिखौ हेल्प होनो हाया थ' बेनिखायनो आं नोंथांमोननि सापर्ट आंखौ जि होदों बेखौ नुनानै आङो दा नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै डनेसन बिनो फैदों आरोना जाय जेसे हायो 50 थाखा 100 200 500 1000 लाख थाखा जाय जेसे हायो नोंथांमोना हर बिथांमोननि फेमिलिखौ जों हेल्प होगोन जों खौसे जानांसिगोन जों खौसे जायोब्ला गासिबो खामानिखौ जों मावनो हायो नोंथांनावबो निस्सय दुखु दङ हेल्प होनो सानदों नाथाय हायाखैसो सोरबा बबेबा गोजाननि थ' बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम डनेसन बिबाय नोंथांमोननि जानानै जों थांगोन आरो जों बे डनेसनाव जेसेबां फैसा जाखांगोन बे फैसाखौ जों हैगोन आरो नोंथांमोननो जों मा होनो बेखौ देखायखागोन आरोना बेसेबां फैदों फैसाया बेंकआवबो देखायगोन आरो हैनायखौबो जों भिडिअ बानायनानै देखायखागोन थाइसे थाखा थगायनानै जाया एकाउन्टखौ जि एकाउन्ट बे एकाउन्ट नाम्बारखौ पासबुकखौ निहोर बर'निखौ होगोन आंनि इउटुबावनो होगोन आरो फेसबुकआवबो होगोन आरो इन्स्टाफ्रावबो होगोन फल' खालामबानो जाबाय नोंथांमोनहा निहोर बर'नियाव फेसबुक इन्स्टाफ्रावबो होगोन थ' नोंथांमोना जुदि डनेसन होमारनो गोसोब्ला कमेन्टआव बुंबानो जाबाय हरगोन होननानै जुदि नोंथांमोना दिनै हरगोन होननानै कमेन्टआव हरगोन होननानै जुदि बुरजा कमेन्ट फैबाय जेनेबा हमनानै लादो 100 जनसो हरगोन होननानै बुंबाय अब्लाथाय आं निस्सय गाबोन फुङावनो निहोर बर'नि जि पासबुक बे पासबुकखौ आं इउटुबाव होगोन आरो लोगोसे फेसबुकआवबो होगोन फेसबुक पेजावबो होगोन आरो आंनि इन्स्टायावबो होगोन आरोना थ' नोंथांमोना जुदि बिथांमोननि फेमिलि उन्दै गथ' 15 दिननिल' आरो बिनि बिमानि जि दुखु बेखौ सहायनानै थानो हायाखैब्ला हेल्प होनो गोसो जादोंबा नोंथांमोना जाय जेसे हायो हरनो नाजादो जिखुनु नोंथांमोना हरो ना हरा बे नोंसिनि सायाव जिखुनु आं रिकुवेस्ट खालामो हर होननानै जाय जेसे हायो आरोना जिखुनु कमेन्टआव लिरलायबानो जाबाय आरो नोंथांमोना जे हरगोन ना हरा जुदि हरोब्ला हरो होननानै कमेन्टआव लिर आं कमेन्टखौ दा मोनायाव नायगोन जुदि कमेन्टआव हरगोन होननानै बुरजा लिरोबाथाय आङो निस्सय गाबोन फुङाव मोनसे भिडिअ बानायबावनानै बेंक एकाउन्ट नाम्बारखौ बुंगोन आरो लोगोसे कमिटियावबो होगोन आरो माने इउटुब कमिटियावबो होगोन आरो लोगोसे फेसबुकआवबो होगोन आरो फेसबुक माने पेजावबो होगोन आरो इन्स्टायावबो होगोन आरोना आरो निहोर बर'नि फेसबुक इन्स्टायावबो होगोनाय जागोन थ' नोंथांमोना कमेन्टआव बुंलायबानो जाबाय हरो हरा जिखुनु हरलायोबा आं बुहुत गोजोननाय मोनगोन आरोना मानो होनब्ला बिथांमोना बुहुत दुखु जारलायाव गोलैनानै दं आरो नोंथांमोना जिबायदि आंखौ सापर्ट होदों होलांबाय थागोन होनदों कमेन्टफ्राव थ' नोंथांमोना हरलायबानो जाहैबाय ना होमबा थ' बेखिनियानो आरोना रायजोफोर आं आसा खालामो नोंथांमोना हरगोन होननानै मा होनो जुदि 40,000 जाहैबाय खोमा आंनि साबसक्राइबारफ्रा 40,000आवथ' 40,000 हरगोन बे नंखाया जुदि 40,000आव आंनो 5,000 जन साबसक्राइबारफोर बा 10,000 साबसक्राइबारफोरा जुदि सासेयाव 50 थाखा बा 100 थाखा जिखुनु आरोना बिदि हरोब्लाबो बुहुत फैसा जमा जाफैगोन जोंनाव आरो बे फैसाजों जों बिथांमोननि फेमिलिखौ हेल्प होनो हागोन आरो बुंखादों आं दहायनो जों थाइसे थाखा थगायनानै जाया जों हारिनि थाखाय मावनो फैदों आरो हारिनि थाखाय मावलांगोन आरो प्रुफ जों देखायखागोन बेंकआव थांनानै बेसेबां फैसा फैदों आरो बिथांमोननि न'आव हैनायखौबो जों देखायखागोन
बेखायनो नोंथांमोना गिनांगौ गैया जे थगायनानै जागोन बा मानानै जागोन बेफोरखौ गिनांगौ गैया जों प्रुफ होनानैसो खामानिखौ मावगोन आरो ना जों ओरैनो फाग्ला नङा जे डनेसन बिलाबायनो जों फैसा जानो आरो बुंगोन सोरबा सोरबा बुंगोन फैसा जानो डनेसन खांलायबायनो होनगोन नाथाय जों जाया आरो नोंथांमोना नुनो हागौ इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय लाइभआव आं रावनिबो थाखाय दिनैसिम डनेसन बिफेराखै नाथाय आं दिनै बिनांगौ लागा जानानै फैदों मानोना आंहा एथबां गिदिर न'खरनि मानसि नङा आं दहायनो बुंखाबाय आरो आं एथबां गिदिर इउटुबारबो नङा आं होनना बुंखाबाय आंहा हारसिं हेल्प होनो हाया आरो आंनि लोगोजों आंजोंबो हेल्प होनो हाया बेनिखायनो आं नोंथांमोननि हेल्प बिनांगौ जानानै फैदों आं बे उन्दै गथ'खौ नायनानै थानो हायाखै आरो आं बिनि बिमानि दुखुखौ आं नायनानै थानो हायाखै बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम हेल्प बिनो फैदों आं आसा खालामो नोंथांमोनहा हेल्प होगोन आरोना जिखुनु कमेन्टआव बुंहरलायबानो जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों